Abun Somasni Agroho Aru Process Tare Unba self help group bonaise bonoar pisot teke rokolok accounts of training di ase accounts of keneki koribo lage keneki bookkeeping koribo lage ei khata potro keneki ikibo lage etia to apnalogor share kori ase niki दा Ant NGO आ आइजोफोरखौ लानानै जिउ खुंनाय राहा सांग्रांथि सावरायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला सान्थिपुर समबाय समितिनि नब्लाङाव दा Ant स्मल प्रजेक्टनि बानजायनायाव दिनै आइजोफोरखौ लानानै जिउ खुंनाय राहा सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे हाबाफारियाव आलासि नुजाफैदों DDM नाबार्ड मिस्टार आलाराम देउरि आरो दा Ant NGO स्मल प्रजेक्ट कर्डिनेटर रोमै बसुमतारीजों लोगोसे गुनगोनां आलासिफोर नुजाथियो। रोमै बसुमतारीया फोरमायदों दि मोनसे गिदिरथार समस्यायानो जाहैबाय सावस्रिनि जेंना। सिगांनि समाव मोनजायैनि थाखायनो उखैना थैनो गोनां जादोंमोन। बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै देवस्रि ओनसोलावबो गोबां गोरिबफोर दं। बेखौ लानानैनो दिनै जिउ खुंनाय राहा सांग्रांथि मेलखौ खुंनाय जादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायनानै होयो। सिगाङाव आङो नोंथांमोननिसिम बरायहरग्रोबाय खुलुमनाय जासिहरबाय। दिनैनि जिथु प्रग्राम बे प्रग्रामा माने जोङो भिलेज अर्गेनाइजेशन होनदों माने बिअफोरनि मोनसे जोङो वार्कशप खालामदों। बे वार्कशपआ जाहैबाय जोङो मोनसे बे सान्थिपुर देवस्रि आरो हाथिसार एरियायावहाय मोनसे फिजिबिलिटि स्टाडि माने जेखौ जों स्कपिं स्टाडि होनो स्कपिं स्टाडि खालामहोदोंमोन। माने बे एरियायावहाय जों मा खामानिखौ लानानै जों आवगायनो हागोन मा खामानि जों मावनो हागोन बेवहाय बे स्कपिं स्टाडि खालामनायखौ लानानै जों दिनैहाय बिथांमोननो जोङो शेयार खालामदों जे जोङो फाइन्डिंसखौ मा मोनदों बे स्कपिं स्टाडियाव आरो जों बे एरियायावहाय माखौ लानानै जों खामानि मावनो हागोन। दा मेनलि बेसिकेलि दिनैनि जिथु बे मिटिं दिनैनि जिथु वार्कशप बे वार्कशपनि उद्देश्य बेनो जे जों माने बे फेसिलिटि स्टाडिखौ माने बिथांमोननो फोरमायथिनानै होनाय। जोङो दा एन्ड हिसाबै सिगां 2006नि सिगांनिफ्रायनो दङ जों खामानि मावगासिनो दं बेवहाय। जों गोबां बिफाङाव बिदिनो सिगाङावहाय जों जिथु खामानि मावदोंमोन जों बे देवस्रि एरियानि थाखाय बबे मोनसे स्पेसिफिक माबाजों खामानि मावगोन जों हयथ' बेखौ एथ'ग्राम क्लियारिटि गैयामोन। थेवब्लाबो जोंनि जेसेबां साननाय बे साननायखौ लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङमोन। खिन्थु दा जोङो मोनसे कनक्लुजनाव फैनो हाबाय जे बे जाहैबाय माने जों दा जिहेतु बे एरियायाव गोबांथार जिथु घुरुवा हिंसा जिथु डमेस्टिक भायलेन्स जायो बे डमेस्टिक भायलेन्सखौ लानानै जोङो खामानि मावदों। खारन मोनसे न'खरा सान्थि न'खर जानांगौब्ला जोङो न'खरनि माखासे न'खरारि हिंसा आरिफोरखौबो जोङो फोजोबनांगोन। बिनि थाखाय जों दा खामानि मावदों आरो लोगोसे मोनसे सोलोंथाइया जोंनि सबसे गिदिरथार आरो गोनांथार मोनसे पार्ट जोंनि साफ्रोमनि थाखायबो। बिनि थाखायनो जोङो मोनसे बेवहाय सोलोंथाइनि सायावबो खामानि मावदों। बेखौ जों लिप प्रजेक्ट होननाय नामा बे लिप प्रजेक्टनि गेजेरजों जों बे सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों। बेवहाय जोङो माने फोरोंगिरि आरो फरायसाफोरजों जों खामानि मावदों। जेनेबा बै फरेस्ट एरियाजों लाइमुथि साइडआवबो जों बे लिप प्रजेक्टनि गेजेरजों जों सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों। आरो बेजों लोगोसे जोङो नायदों जिहेथु माने जोंनाव गोबां गथ'फोर दं। बे गथ'फोरा जुदि जौगानांगौ बिसोरनि देहायारि मेलेमारि गासिबो जौगाथाया थानांगोन। बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे स्पर्ट्सनि मोनसे प्रग्रामबो जों खालामदों। बेखौ माने जोङो प्रजेक्ट हिसाबै CTR होनो। बेखौ माने स्पर्ट्स माने गेमनि गेजेरजों स्पर्ट्सनि गेजेरजोंनो जोङो बिथांमोननो माने गोबां रोखोमनि जेरेखम माखासे समावहाय जों शिक्षानि सायावहाय माखासे समाव जों हेल्थनि सायावहाय गेलेनायनि गेजेरजों जों बिसोरनो इनफरमेसन होयो। दा बे माने CTR प्रजेक्टनि गेजेरजों आरो लोगोसे नै दायो जिहेतु जों वार्कशप खालामदों। बे वार्कशप खालामनाया जाहैबाय जों बे प्रजेक्टनि मुंखौ होदों मल्ड। बे मल्ड प्रजेक्टआ जाहैबाय माने स्पेसियेलि बेयो लाइभलिहुडनि सायावनो जे मानसिफोरनि जिहेतु जिउ खुं राहा बे जिउ खुं राहाखौ जों बोरैहाय आवगायनानै लानानै थांनो हागोन आरो बोरैहाय मोनसे मोजां न'खर सोरजिनो हागोन बेखौ लानानै।
आइजोफोरखौ लानानै मिटिं खालामनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जिहेतु दा सेल्फ हेल्प ग्रुप होनोब्ला गासिबो आइजोफोरानो दंसै दा सेल्फ हेल्प ग्रुपआव आरो जिहेतु आं दहाय होननाय बायदि जेनेबा जों लाइभलिहुड बा जोङो जिउ खुं राहानि सायाव जिहेतु खामानि मावदों दा बेवहाय जोङो लामा हिसाबै जोङो जिहेतु SRLM बा NRLMनि गेजेरावहाय बा SRLMनि मोनसे पार्ट सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजोंनो खामानि मावगासिनो दंखायो हिसाबै जों बिथांमोनजोंनो जोङो खामानि मावगोन होननानै मोनसे बिथांखि लादों दा जिहेतु बिसोरो जोंनि गासिबो बे प्रजेक्टनि सायावहाय बिसोरनि सायावनो बा बिसोरजोंनो जों डाइरेक्टलि खामानि मावगोन ओंखायनो बे आइजोफोरखौ जों दिनैहाय बेहाय खामानि मावदों। थेंक इउ।